हाय गाइस, दिनै खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि जाय इउटुब चेनेलखौ नायो बिसोर साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों खुलुमबाय। दिनैहाय आं चारबारि गामियाव फैदों। बेवहाय आं आलु बागान, बेसर बागान खालामदों। आं बेखौनो नायफैदों। बेसरा आंना बिबार बारजोब्बाय। नोंथांमोनाबो नायनो हागोन। आं खाथियाव लांनानै देखायहैबाय थागोन। मोजां मोनोबा लाइक खालामनो दाबाव आरो साबस्क्राइबबो खालाम, जेन' आं मा मावलाङो नोंथांमोनहा नुनो मोननाय बायदि। दहाय फुङाव फैदों, हाजिराफोरनो साहा एरि बायदिसिना होबाय। ओमफ्राय दा आं ओंखाम जादोंमोन, जाहैखांबाय। ओमफ्राय दा फैगासिनो आं दुब्लियाव फैफिनबाय। हाजिराफ्रा थांबाय आलु गायनो, ओंखायनो आंबो थांसै, नेहैनोसै आङो। बे फिसा नै बेसरखौ बारा बारा एवनाङानो, ओंखायनो बेसरखौहाय बारा एवाखै माखासेखौ। खिन्थु माखासेखौ बिराद मोजां एवदों। एवनानै जाय दा बिबार बारदों बे बिराद मोजां एवग्लिदोंमोन आरो। नोंथांमोना नायलांबाय था। आं मा मावो बेखौ आं दिन्थिलांबाय थागोन। नोंथांमोना नायबायल' था। आङो एवगासिनो दंबावो। बेयाव आलु लाबोगासिनो दं। आलु गायगोन बेवहाय। मै होनानै दोनबाय। ओमफ्राय गायखांसिगोन। जास्ट साननैल'सै, 10 बिगाल'सै आलुआ गायखांनो। 10 बिगायाव गायखांनो नोंथांमोन नायदो दाना। बेसरानो गाहायावनो बारो। बिदि बारबाय नै, फिथाइबो फिसा लाहांबाय। नोंथांमोन नाय नै, बिराद मोजां समायना, जा मोदोमफबो। नै ओरै आरो नायबाय था, दाउब'बो गुफुर बायो, बिराद साइज। आयु, बिराद मोजां नुयो। आंथ' बारिखौनो लाजिलायोसो मोजां मोननायानो। हायसथार नै, नाय फट'फोर लाफैनो हागोन नोंथांमोन। बिराद मोजां मोदोमोबो। सिख्रिफ्राबो नै, सिख्रियाबो बेसर खालारखासोबाव। नैबेलाय नै, सिख्रियाबो बेसर खालारखासोबाव। नायसाय, जि मोजां। दे होमबा दोनथ'नोसै। उनाव आरो आलु रज'बा नायबावनो हागोन। आलुआबो रज'हांबाय, एसे फिसा रज'बाय। ओमफ्राय जेब्ला गिदिर देरो होमबा आं देखायनोसै आरो। मानो होनबा आलु आगोल एवनायावनो आं देखायहरनाय जाखादोंमोन। गाज्रि दामोन नोंथांमोनहा आंनि बे फिसा भिडिअ खालामनायखौ अननानै आंखौ हेल्प हो, जेन' आं नोंथांमोननि आशीर्बादजों आं गोबां खामानिखौ मावलांबाय थानो हायो। बेखौनो आं मिजिंथिबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।